खुलुमबाय फादार डेनि मुङाव साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। नोंथांमोना मिथिगौ दिनैनि साना फादार डे एबा बिफाफोरनि सान। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि नंफोर फाथाबारि NLC गिर्जायावबो सिम्पलैब्लाबो बिफाफोरनो मान बावनो थाखाय थामथिम जाबाय। दा बिनिनो माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय लानाय जाबाय। प्रग्रामा ओरैबायदि जागोन जास्ट दोंसे मेथाइजों आरो गांफा बिफाफोरनो बेसजों लोगोसे गांफा गस्ला गिफ्ट होनाय जागोन। बेजोंनो दिनैनि प्रग्रामखौ सिम्पलैब्लाबो फोजोबनाय जागोन। बिदिब्ला बै नोंथांमोनाबो नायलांदो दिनैनि बे फादार डेनि मुङाव बिफाफोरनो मा मान बावनाय जादों बोरै बेखौ नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो। फैदो बिदिब्ला जोंना नैबे समाव नायलांदो। अनसुला बिफा नों आंनि खांबोबाय नों आंखौ अनसि अनसुला बिफा नों आंनि खांबोबाय नों आंखौ अनसि बावनो हाया आफा बावनो हाया नोंखौ आं बे उजिया बावनो हाया आफा बावनो हाया नोंखौ आं बे उजिया गोसोखांसै आं अराय समा जिउ थासान्दि जोंखौ दैदेनबोनायखौ अनसुला बिफा नों आंनि नोंनि अननाय जोथोन लाना दैदेनबोनायखौ आं बोरै बावनो नोंनि अननाय जोथोन लाना दैदेनबोनायखौ आं बोरै बावनो आसि थुयै नोंनि फोरोंनायखौ नोंनि बोसोन होनायखौ आं बोरै बावनो अनसुला बिफा नों आंनि खांबोबाय नों आंखौ अनसि सान्दुं अखा नेवसिनानै थैखौनो दै खालामनानै सान हर मावख्रुबनानै जोंखौ खांबोबाय सान्दुं अखा नेवसिनानै थैखौनो दै खालामनानै सान हर मावख्रुबनानै जोंखौ खांबोबाय नांगौ मानि सुफुंनानै
फेदेरबोबाय जोंखौ नों आलो आलो अनसुला बिफा नों आंनि खांबोबाय नों आंखौ अनसि अनसि बावनो हाया आफा बावनो हाया नोंखौ आं बे उजिया बावनो हाया आफा बावनो हाया नोंखौ आं बे उजिया गोसोखांसै आं अराय समाव जिउ थासान्दि जोंखौ दैदेनबोनायखौ अनसुला बिफा नों आंनि